खुलुमबाय। दिनै 20 फेब्रुआरि 2024 मंगलबार। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जीएस र'डआव मोनसे गिथाव बाथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे दुथां सुबुङा सासे सिख्लाखौ आयेननि बेरेखा जर-जबस्ति किडनेप खालामनानै लांनो नाजादोंमोन, नाथाय हायासै। जेब्ला सिख्लाया गावनि डिउटिनिफ्राय न'फारसे थांबाय दंमोन, अब्लानो दायनिगिरिया गंसे साखा खबब्रै गारिजों सिख्लाखौ लांखार नाजादोंमोन, नाथाय साखाथिनि मानसिफोरा सिख्लाखौ रैखा खालामदों। बेनिखायनो दायनिगिरिया सिख्लाखौ लांखारनो हायासै आरो दायनिगिरिया लांखारनो हायैनि जाहोनाव सिख्ला आरो सिख्लाजों थाफानाय सासे लोगोखौ गारिजों सौथारनो नाजादोंमोन आरो बे जाथायाव गारिजों नांजानानै सानैबो सिख्लाफोरा जोखोम जादों। दा बिसोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिया स्पटनिफ्राय खारलांदों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय हिरक ज्योति पाठक, गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पान्जाबारि ओनसोलनि थागिबि। दा बे जाथायनि सायाव दिसपुर पुलिसआ केस थिसननानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। मुनमुन ब्रह्मआ मोनसे समाव गावनि बिगुमैनि हटेलाव गौरां भेलियाव आंखौ गाग्लोबनो नाजादोंमोन, नाथाय गाग्लोबनो हायासै। आंबो गोजौ गिदिर, बेनिखायनो गाग्लोबनो हायासै। मुनमुन ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजआव आब्रुथि गैयै राव बाहायनानै बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ बखिदोंमोन। बिथाङा गावनि फेसबुक पस्टआव हौवाफोरनि आथोन आरो हिन्जावफोरनि आथोन बायदिसिना गाज्रि राव बाहायनानै लिरनायनि थाखाय आं बिथांखौ फेसबुकनि गेजेराव बखिफिनदोंमोन। बेनो आंखौ बिगुमैनि हटेलाव गौरां भेलियाव मिटिंआव थांनानै फैनाय समाव थांनाय 2020 मायथाइयाव आंखौ गाग्लोबनो नाजादोंमोन, नाथाय हायासै आरो आं लोगो लोगोनो पुलिस बादाव थांनानै बिथांनि बेरेखा एफआइआर होनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों राजु नार्जारिया। बेंगलरनिफ्राय आसामाव सिखावखौ हमफैदों। बेंगलर पुलिसनि मोनसे हानजाया नगाव जिल्लानि सिङाव थानाय हायबरगाव पुलिसजों जथाय अपारेसन खालामनानै नगाव जिल्लानि सिङाव थानाय लावखुवा लामानिफ्राय बेंगलरनिफ्राय सना खना लाना फैनाय आसामाव फैनाय सासे सिखावखौ एरेस्ट खालामदों आरो बे सिखावनिफ्राय सनाखौबो बोखांना होफिनदों। हमजानाय दायनिगिरि सिखावनि मुङा जाबाय प्रदीप मण्डल। प्रदीप मण्डलनि बेरेखा कर्नाटकानि बेंगलराव सिखावनि केस रेजिस्टार दंमोन। बिनि उनाव बेंगलर पुलिसआ आसाम पुलिसनि हेफाजाब लानानै दायनिगिरिखौ हमनानै लांनाय जादों। बिहारनि बेगुसरायआव सासे 25 बोसोर बैसोनि आइजो, बे आइजोनि बिफा आरो बे आइजोनि फंबायखौ आइजोनि बिहावा पिस्तलजों गावनानै बुथारदों। गावथार जानायफोरनि मुङा जाबाय नीलू कुमारी, बे जाबाय बिहामजो, नीलू कुमारनि बिफा उमेश यादव आरो नीलू कुमारनि फंबाय राजेश यादव। जेब्ला नीलू कुमारीया गावनि नखरनि मानसिफोरखौ लेंहरदोंमोन, अब्ला नीलू कुमारनि बिफा आरो फंबाया नीलू कुमारनि फिसायनि न'आव थांनानै खौरां लानो थांदोंमोन। अब्लानो नीलू कुमारनि बिहावा गावसानि न'आव मानो फैदों होननानै रागा जोंखांदोंमोन। बिनि उनाव नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो नीलू कुमारीया दायनिगिरिनि फिसाज्लाजों थांनाय 2 बोसोर सिगां नखरनि बेरेखा जुलि जादोंमोन। बेनि थाखायनो फिसायनि नखरनि मानसिफोरा रागा जोंनानै दंखायोमोन आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया स्पटनिफ्राय खारखोमालांदों। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय बिहार पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि बिहावनि मुङा जाबाय सन्जय यादव आरो बे जाथाया बेगुसराय जिल्लानि सिङाव थानाय बिष्णुपुर आहुक गामियाव जादोंमोन आरो बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोबां सावरायगासिनो दङ, मानोना बिहावा बिहामजोखौ गावथारदों आरो बिहामजोनि बिफा आरो फंबायखौबो गावथारदों। क'क्राझाराव अंगनबादि कर्मी आरो हेल्पारफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथाय आरो दान बान्थाखौ बारनांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारदों। मख'नो गोनांदि मोनफ्रोमबो जिल्लानि अंगनबादि कर्मी आरो हेल्पारफोरा गोख्रों खुद्रिसारगासिनो दङ आरो बे खुद्रिसारनाया गोदान नङा। थांनाय गोलाव दान बा बोसोर सिगांनिफ्रायनो गावसोरनि दान बान्थाखौ बारायनांगौनि थाखाय खुद्रिसारबोगासिनो दङ आरो लोगोसे सोरखारनि बेरेखा गोख्रों खुद्रिसारदों। दिनै सोरखारिफोरा लाजिनांगौ। दिनै सोरखारनि माखासे दैदेनगिरिफोरा लाजिनांगौ। जोंनि हाजिरा एबा दान बान्थाया गंसे न'खर सोलिनो हाया, नाथाय बिसोर गावसोरनि लेबारफोरनो 8,000 9,000 होनानै लेबारखौ लायो। अब्ला जों बेखौ मा होननानै गनायना लानो हानो होननानै सोरखारनि हेंथा गोख्रों सोंखारिदों।
गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रा ओनसोलनि कुमारपारानि फांसे दंफाङाव सासे सेंग्राखौ दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों। नाथाय बे सेंग्राखौ सोरबा बुथारदों होननानै लकेलनि मानसिफोरा सन्देह खालामदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय केशब बर्मन। केशब बर्मननि नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला गावसोरनि फिसाज्ला केशब बर्मनखौ सोरबा प्लेन खालामनानै बुथारनानै दंफाङाव आलना दोनदों होननानै सन्देह खालामदों आरो दा बे जाथायनि सायाव पुलिसखौ दायनिगिरिखौ हमनो थाखाय खावलायनाय जादों आरो पुलिसाबो बे जाथायनि सायाव गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मेट्रिक आनजादनि आरोबाव बेले-बेजे। दाखालि बावैसो मेट्रिक आनजादनि इंलिश आयदानि जायगायाव असमिया आयदानि पेपार फैदोंमोन। थिग बेबायदिनो आनजादनि नैथि सानावबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय DN हिमेत सिंह गोजौ फरायसालियाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइआ बेले-बेजे जादों। समाज बिगियान आयदानि सोंथि बिलाइनि जायगायाव गोरलै बिगियाननि सोंथि बिलाइनि आनजादनि पेपार सफैदों। आसामनि दरं जिल्लानि सिङाव थानाय सिपाझार BJ हिनजावसा गोजौ फरायसालिनि सासे फरायसुलिया मेट्रिक आनजाद लिरबाय थानाय समाव बिनि देहाया हरखाबै गाज्रि जानायनि उनाव बिखौ हस्पिटालाव लांनानै फाहामथाय थानाय समाव हिनजावसाया थैदों। हिनजावसाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। थैनाय हिनजावसानि मुङा जाबाय आनाया बरुवा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी पुलिसआ अपारेशन खालामनानै आयेननि बेरेखा रांनि लेनदेन खालामग्रा मानि लेन्डार्स केसआव लोब्बा थानाय गासै 2 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय बाहारुल आलम खान आरो मर्तुज आली। जनायाव सोंलु फिननायजों लोगोसे गोबां बिबांनि नकल हमनाय जादों। सोंथि बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय गासै 4 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। जनाय पुलिसआ समबारखालि एबा मैया फुंनि 11 रिंगासो समाव जनाय सदर गोजौ फरायसालिनि आनजादनि समाजारि बिगियाननि सोंथिफोरजों लोगोसे फिननायनि मोनसे कपि बोखांनो हायो। थाबैनो हाग्रा बिफानाव सा 612 साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जासिगोन। बे सप्तानि गेजेरावनो होनो हागौ जानो हागौ, नाथाय थि डेटखौ आं बुंथ'नो हाया होननानै EM रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। तामिलनाडु रायजोनि कम्बाटराव 12 थाखोनि सासे सेंग्रा गथ'आ बास स्टप साखाथियाव थानाय सासे 18 बोसोर बैसोनि सेंग्राखौ गोबौ-आथियारजों गाग्लोबनानै बुथारदों आरो बेफोर गासैबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जादों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय प्रणब आरो बुथारग्रा सेंग्रानि मुङा जाबाय पिरारासु। प्रणब आरो पिरारासुनि गेजेराव सिगांनि बाथ्राखौ लानानै नांलाय-खमलाय जादोंमोन। बिनि उननिफ्रायनो दायनिगिरिया प्रणबखौ बुथारनो थाखाय प्लेन खालामबाय थादोंमोन। उनाव खाबु मोननाय लोगो-लोगोनो दायनिगिरिया बे जाथायखौ खालामनानै गावनो स्पटनिफ्राय थांनानै पुलिस बादाव थांनानै पुलिसनि आखायाव गावखौ गथायदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।